Hi guys, खुलुमबाय आं didwmVlog YouTube चेनेलनिफ्राय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासि हरग्रोनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे ब्लग लाना फैबावलायबाय। बे ब्लगानो जाहैबाय जोंहा बोसोरफ्रोमबो बिदिनो रंजालि बैसागो सफैयोब्ला खुंखा जानाय नियम दङ नालाय बे संक्रान्ति दिनाव नै जोङो बेखौ लोब्बा लाखिनानै गोखा गोखै बानायगासिनो दङ। जोङो सानैसो लोगो जानानै नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड दङब्ला जोबजासिम नायलांगोन होननानै आङो मिजिंथिनाय थाबाय गाइसमोन। दे बिदिब्ला जोंहा जोबजासिम नायलांदो आरो सोरबाफोर आंजों लोगो खालामनो गोसो दङब्ला खालामनानै लादो आरो आंबो बे खालामहरफिनगोन बेखौनो मिजिंथिनानै आं बियो दाउ एवनाय जाबाय बाबा गोखा गोखैनि दाउनिसो जाय माबा अमा जायैनि थाखाय आरो ने अमा जायैनि थाखाय दे दाउला खासि नङा होमबा? दाउला खासियानो बियो अमा बेदर जायैफोरनि बैयाव होबाय बेखौ बैयाव होखाबाय बिलाहि फिसाखौ बे बांद्रायगोन बांद्रायगोन जासिगोन दहाय जासिगोन बै एवनांदो बाबा थावनाय नङा रायजोनि जानाया थावनाय खोथायानो गैया गोथाव जायो गोथाव जागोनलै जाबानो थावो बा आंथ' मोजांसो मोनथारो सालाखौ गोथावब्रा बिराद गोथाव मालायबो देग्लाय आरो अमाजों होबायना देग्लायसो फार्स्टलाय एसे बोसोरनिफ्राय जाबोबाय थादोंमोन जों दाउजोंसो जाबाय थादोंमोन ना दाउसोमोन ना लकेल दाउ गोजामोन प्रत्येक बोसोराव जों लकेल दाउल' जायोमोन देग्लायसो नै अमा जाबाय माने जमा जमा आरो जों बेखौनो बांसिन नागिरगोन दा नेनानै दंबाय थाथारो गाइसमोना बोरै गासिबो नेनानै दंजोबथारो नै एकदम जागोन खायनो लाइन बरिया मोदोमजोब्बाय एकदमबारे खम खस्थ' खालामबायलै आयौ गोदो बेबो जों बैसागु मागिनायनिफ्राय जानायब्रा बेफोरो आरो नांबावगौ सारायखौ नांबावथारगौ जोंहा खोब्रा दंना गैयामोनलै जोंहा बेनोमोन ने जोंना खोब्राखौ जों लाबोआखैमोन ने खोब्रा बायबावनांगोनलै आहा साराय गाबबाय जागोन नेगासिनो दङ नै लावदुमनो गोखा गोखै मारना बियो दावरिया जाबाय दे बिराद जांनो दे बे माइदांगुरि नङा होमबा जोंना माइदांगुरियाव उदालगुरि टाउनावबो जोङो बिराद मोजां जानो होननानै आयोजन खालामदों जामारबायना थांबाय दा जि मोजां नुबायलाय सयथिबो आबै आबौनि नियमखौ जों खालामगासिनो जोबथासिम खालामबाय थागोन दा
बेबायदिनो बयबो लैहोर लैहोर बयबो फालिनांगौ नङाबा जोंनि बर' हारिनि खुंखा नङालै खुंखा जि मोजां जाबायलै सथि महरानो गोथाव नुखाजोब्बाय दे रानदो दे मोजां रानदो दे मेथाइ खनग्राया खनसिगोन दे नै आदैया जोंहा मेथाइ खननो नागिरबाय हेपि बैसागु लोगोफोर हेपि बैसागु जामारबायना औ जाबाय नै जोंहा बेनोसै गायगाबो खनसिगोन नै बैसागुनि जोंहा रंजाबावनोसैलाय एबारनिया दामनाय देनायजों नङा दानिया एकदमबारे लाइभसो आरो बियो बेटारिबो नांगौलै बेटारिबो होबावनांगौ नै बेसोब्रा मेन माबाया बर'नि गेजेरजोंनो गोजोननाया फैयो एम्फौ बायदिसिना माखै डिपार्टमेन्ट रायलायगासिनो नोंसोर सानैजों बे लामा गेजेर गेजेर मा जाम्फै जावनाय मोनसे प्रजेक्ट लादोलै जाबाबो जायाबाबो औ प्रजेक्ट खालामलाय मोनसे साब कन्टेक्टखौ होलाय बेनोबो एसे जोंहा साब कन्टेक्टखौबो होनो नाजालै नोंसोर सानैजोंल' लाजोबा माबोरै जानो औ डाइरेक्टआव बाल्बफ्रानो फिउस जालांबाय इनडाइरेक्ट साबाव होनांगौ हेफाजाब खालामहैदो नोंबोथ' हाखायो माथो नोंबो जाबायलै बारा मा नांला गोखा आरो गोखै ना मा होनो बेखौ खै बिद दंमोन जोंहा बेयाव 100 बेसेबां 112 बाव 101 नि गेजेराव 12आनो होमबाथ' 10थायानो बारा जाबाय माथो ने 10थायानो बारा जाबाय 10ता बारा बियो आजिखालि तारमाने गोदान भाइरास बे गोदान भाइरासनि थाखाय आरो 12ता बारा माने बारायनो गोनां जादों जाबायलै नांला नैबे लाइनाव खम जाबाय बियो माइदांगुरि गामिनि रायजो राजा नोंथांमोन दाथ' आं बुंनायनिफ्राय बुंनाया साबसिन खारन मिथिजोबखानाय गोजासिनो आं बेथ' गोजौआव थाङाखै गोजौआवब्रा हायेनावनो दङ बै गोजौआव बोरै थांनांगौ जागोन सिस्टेमाव थांदो राननाय प्रतियोगिता आइटेमा खारन जोंफोरथ' न'खराव जेसेबां जोंहा न'खर हिसाबै दङ बे हिसाबै जोंनि आयजना मोनहैनांगौ आंनि बेक्तिगत रिकुवेस्ट आरो जाहाथे बेयाव रावबो थालाङा बे लिस्ट मथे जों न'खरनि साफ्रोम मानसिया जाहाथे जोंनि सायाव गाज्रि मोननाय मोनसे भाब थानाङा आंनि खावलायनाय बेक्तिगत आरो रायजोनि खावलायनाय आरो बयबो मोनजानांगौ एसेबाबो बयबो बेबायदि न'खर सहैनांगौ बेनो आंनि लाबो हरदो बेयो लिस्टखौ नांगौ दे रायजोफोर जोंहा गोखा गोखै राननायनि समा जाबाय हायखांजोबखाबाय दसे उनाव जोङो न'खर बैयाव मा होनना बुंगोन फालिनाय बायदि सासे मुं मख'नोसै नङा होमबा मुं मख'ना फैनोसै जाबाय जाहाथे जाजासै बे मुं मख'नाय लोगो लोगो माने सासे हाननानै हरग्रा थादो सासे बेनि उनावनो जोङो साफ्रोमबो गामिनि फैजोबना फैजोबाखै नुजाफैदोंना नुजाफैयाखै
Adik, proses mana je, ha? kacau tu ni mana? Mai dah gurih ni agaiman. Bwisagu bothorau बयबो आंनि आगैजोब सनाफोर माइनावफोर जोंहा गोखा गैयाथ' जाबाय नै रानगासिनो दं खरियासो गगासिनो दंथारसै बेनिफ्राय लाग्रा जायगा लाबायदोंब्ला गावबागाव आखायाव एखेबारे दिखांना लाखादो जोङो सासे सासे मुं मख'नानै लेंहरनानै रानना हरनोसै आरो बिनि उनाव बैसागु मेथाइ खननांगौमोन हौवाफोरखौ खननांगौ हिनजावफोरा आरो जोङो हिनजावफोरखौ खनगोन गाबोनबो खननांगौ आरो दा ओंखायनो जोंहा जाबायानोसै दसेनाव जोङो सासे लेंहरनानै हरनायनि बेब'स्था अन दंना गैया दाउआ बे फिसायाव genjeng Uria Uria Hare Krishna Hare Krishna Bữa phải thay à phải thay à